Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा मोनसे गोदान साख्रि ओंखारदों बेनो जाबाय रेनफरेस्ट रिसार्च इनस्टिट्यूट जरहाटनिफ्राय फैदों। स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो बे क्लार्क पस्टआवहाय स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय अफलाइनसो खालामनांगोन। दा माबोरै खालामगोन जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान। स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै आपडेट मोनबाय थानो। दा बे नोंथांमोना CFREआवहाय गोदानै फैनाय भेकेन्सियाव जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा लोगोफोर बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन। थ' नोंथांमोना जायफ्रा खाथिनि जरहाटनि अब्लासो नोंथांमोना खालामबानो जाबाय। गोजाना बेयाव खालामनाङा मानोना पस्टआबो जोबोर खम दङ। नाथाय ST पस्ट दङ फरमेटआ बेनो नोंथांमोना डाइरेक्ट बे फर्मखौहाय मोनगोन। लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो एग्जाम फिस STआ नाङा अके। बेयाव नोंनि नाम बिनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम एड्रेसखौ नोंथांमोना कास्टखौ मोजां होबानो जाबाय। बेनिफ्राय क्वालिफिकेसन सिगनेचार होदो एन्ड बेखौ नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनांगोन। एड्रेस दंखायो आं बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन। दा बे जाबाय नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसन गासै 7ल' भेकेन्सि दङ नाथाय बे पस्टआ जाबाय LDC एबा लवार डिभिजन क्लार्कआव नोंथांमोना आनरिजार्भआव 7 मोनदों लोगोसे STआवहाय 1 मोनदों। स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना खालामबानो जाबाय। पस्टआ बिराद लिमिटेड 18निफ्राय हागोन मिनिमाम बैसोआ मेक्सिमाम 32 इयार्ससिम जोंनि ST हिसाबै एन्ड नर्मेलाव 27 बाट जोंनि STआ 32 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन। एन्ड बेनिफ्राय बेयाव फरायनाय बेसेबां बेनो जाबाय HS पास एबा नोंथांमोना जायखिजाया एनि स्ट्रिम हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन HS पास जाबानो जागोन पार्सेन्ट नाङा। एन्ड बेनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय लागोन बेनो जाबाय नोंथांमोननि टाइपिं टेस्ट HS पास डिग्री पास नोंथांमोना खालामनो हागोन HS पास नङैफ्रा हाया। टाइपिं टेस्टआ 30 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना इंलिसाव लिरनांगोन आरो हिन्दी बाय 25 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना कम्पिउटारावहाय टाइपिं खालामनांगोन। आरो बे एग्जामा नोंथांमोना अफलाइन एग्जाम जागोन 100 मार्क्सनि एग्जाम नोंथांमोना बेवहाय मोननो हादों आरो 100 कुइसन नोंथांमोना बेवहाय मोननो हादों। स' बेनिफ्राय एग्जाम फिस नाङा जोंनि STआ बे सिलेबास नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बे टाइपनि कुइसन दाननाय जागोन एन्ड बेयाव स' नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ बेखौ नोंथांमोना A to Z नायबानो जाबाय एग्जाम फिस नांखाया जोंनि STफ्रा। स' बिनि लास्ट डेट एप्लाइ जाबाय 29 सेप्टेम्बर स' नोंथांमोना बे समसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दायो सोलिगासिनो दङ। दा जोङो माबोरै एप्लाइ खालामगोन बेनो जाबाय अफलाइन स' नोंथांमोना बे एड्रेस दङ स' बे एड्रेसाव नोंथांमोना सेन्ड खालामनो हागोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड बानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ LDC क्लार्क होनानै स' नोंथांमोना खालामनांगोन आरो 29 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना फर्मेटखौहाय साबमिट खालामनांगोन। स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान जबनि आपडेट फैयोबा नोंथांमोना मोननो हागोन Bodo Info YouTube चेनेलाव। स' बेनिफ्राय एप्लिकेसन फर्मा बेनो स' नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन लास्ट डेटआ 29 सेप्टेम्बर बेयाव जेरै दं लिरबानो जाबाय। बेनिफ्राय एप्लिकेसन फिस नाङा नोंथांमोना स्पिड पस्ट खालाम जायनो इन्टारेस्टेड दङ खाथि खालानि नोंथांमोना खालामनो हागोन जुदि गोजानब्ला स' नोंथांमोना खालामनो नाङा।